बिसाजों खुंजानाय भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशननि उइनार लाइथुन नार्जारिनो गोदान बोसोरनि गोदान अफार जाखांफुनाय देंखोगिरि लाइथुन नार्जारिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया गोदान बोसोरनि मुङाव बान्था बावहरदों। थांनाय 28 दिसेम्बर खालि बिसाजों खुंजानाय ब्रैथि बर' सावथुन बान्था फोरबोआव भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशनआव देरहासार जानो हादोंमोन लाइमोन देंखोगिरि लाइथुन नार्जारिया। बेनि उनावनो लाइमोन देंखोगिरिनो गोदान बोसोरनि मुङाव बान्था फोसावदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया। नाथाय फावखुंगुर फैलाया मानो आरो माबायदि बान्था होनो फोसावदों लाइमोन देंखोगिरिनो? नंगौ, 31 दिसेम्बरनि बिलिफां बुब्लियाव फावखुंगुर फैलाजे बरगयारिया ओनसोलनि महरगिरि आरो गावनि अनसायगिरिफोरजों लोगोसे 45थि जोनोम सानखौ फालिदों। बबेखानि बे हाबाफारियावनो जाखांफु लाइमोन देंखोगिरि लाइथुन नार्जारिनि दोंसे मेथाइ एलबामनि रेकर्डिं खालामनाय जागोन होननानै फोसावो। बिथाङा बुंबावदों, बिसानि आवथायाव खुंजानाय भइस अफ बड' सिंगिं कम्पिटिशनआ बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव प्लेटफर्म। मुलुगा मोनसे गेलेथिलि। गेलेनाया जादों गोजोननि आयदा। बुहुमाव बयबो गेलेनायखौ सिबियो आरो अनसायो। सिबिनां गेलेमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, क'क्राझाराव बे खेबाव जोलुरनि गिदिर बादायलायनाय। ISPLनि उनाव फिन खेबसेबाव गोजोननि नोगोर क'क्राझाराव माहारियारि थाखोनि जोलुर गेलेनाया जागोन। अल इन्डिया फुटबल फेडारेशन, आसाम फुटबल एस'सिएशन आरो बिटिआर सरकारा जथायै बानजायनायाव 28 दिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम बिटिआरनि बिखा क'क्राझाराव 76थि नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर हिर' सन्तोष ट्रफि 2022-23 नि ग्रुप 3 नि गेलेनायखौ खुंफुंगोन। क'क्राझाराव थानाय साइ आरो KDSA फोथारावनो बे गेलेनायखौ नुथारगोन। बे गेलेनायाव गुबुन गुबुन रायजोनि मोनद' गोहोगोरा जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेश रायजोनि जोलुर गेलेगिरि हानजाफोरनि गेलेनायखौ नुनो मोनगोन। बे जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा गासै गोसो गुदुंफोरा क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय साइ स्टेडियाम आरो KDSA नि फोथाराव फैनानै होखानाय सम बायदियै गेलेनायखौ नायनो हागोन।